मानसि फुख्रियाव रोगावदै रोगाला होनाङालै भिडिअ होनाङा एटिएमाव फैदोंमोन एटिएमानो माबादि जाखो अफलाइनसो आयै दाना आं न'आव बोरै थांबावनो गाइस एटिएमानो अफलाइनसो जालालै जेरावबो एटिएम मोना मा जाबावो एटिएमबो मोना माबो मोना नै ट्राफिकआव बन्द' जानानै थाबाय आंनि खुगायानो गाइस जानो लोंनोबो मोजाङै मोनजाया माबा नाफाम नुफामसो मोनजायो नाफामखौ इरम्बा होनो गाइस इरम्बा मणिपुरनि नाफाम माने जुस बायदिसो नाफामानो आग्लासो जागोन हाथारला आङो एटिएमखौनो मोना आयै एटिएम मोननो बिराद थान बे जायगाफ्राव गाइस एथ' नागिरै दासो बेखौ मोनबाय दा आङो बेजोंनो बुरां जानानै आराम क'क्राझारसिम थांफिनसै आरो गाइस नोंथांमोना नायनो हागोन बेल'थार गरिब मानु एसे साबसक्राइब खालामदो आंनोबो एसे इनकाम इउटुबफ्राव फैलाबायो खोमा जथेस्थ'नो दे थाब साबसक्राइब खालाम क'क्राझारनि बायदि इनकाम गैया गावनि बायदि इनकाम गैया माथ्र नोंथांमोना नाय गाइस आं मा जागोन दं Hey, what happened? Genji. Aza Genji. Iधर आओ Genji. लोगोफोर दा जों एसे जाग्रा जाथारदों गैया हाथारला साननिफ्रायनो जायाखै बारा रानजोब्बाय जानायफ्राव मोजां नङा एकदम माबा नाफाम नुफामसो मोनजालाजोबो अनलाखौ मोजां मोनो खिन्थु बै नाफामा जाथारो जों माला सहैयो न'आव सहैबासो मोजां जासिगोन जानायफ्रा एसे गैला गासिबो रानला जोब्बाय नै जोंफ्रानो गैला आरो हारसिंहाय जोंफ्रानो गैला बिसिनाबो गाइस नोंथांमोना नाय गासि गिदिर लाबोदों नै बेखौनो जानो नागिरदोंमोन जों नायलाय फाग्लासो जागोन मा जिनिस बे नाफामखा एकदम मा जिनिस बेलाय जाजाना जाजाया जाखो मोननै लाना फैबाय बिराद खस्थ'नो मा लिरखो मणिपुरनि नाथुर गेसाव लिरदों नै एसे रोंलै आंबो फाग्लासो जागोन The next day हेलौ लोगोफोर दिनै थांसै जोङो कामथा हटेलनिफ्राय डिमापुर थांसै गाइस नोंथांमोनाबा फैनानै माबायदि मोनदों गाज्रि मोनदों ना दुखु मोनदों हले दुखु मोनदों